सासे मानसिया बे अफ्रि होननाया नायदा अफ्रिनि माबाखौ बिराद बक्सि जोंनि UPPL खौ नङा होमबा इउटिउबार गैया सासे किन्तु UPPL आव सासे मानसिया बिराद मोजां दंलै लरेन्स सारा होनदों बे आंनि केसआवबो फैसा हरो NDB नि केसफ्रावबो फैसा हरमारो आं माने आं बास बिसार खालामा सासे MLA आ खालि स्किम राननायल' नङा सुख दुगाव मानसिफोरजों लोगो लानाय दाख्लै हमनानै लांजादों मानसिफोर जेलाव नायदां धुब्रियाव बे MLA नि खामानि सोरबा लांजादों गुवाहाटियाव नायदां मानसिफोरना केस दं बिसोरखौ आं सहाय खालामगासिनो दं दाख्लै सासे मानसिया बे अफ्रि होननाया नायदा अफ्रिनि माबाखौ बिराद बक्सि जोंनि UPPL खौ नङा होमबा इउटिउबार गैया सासे किन्तु UPPL आव सासे मानसिया बिराद मोजां दंलै लरेन्स सारा होनदों बे आंनि केसआवबो फैसा हरो NDB नि केसफ्रावबो फैसा हरमारो आं माने आं बास बिसार खालामा बिसोरबो आन्दलन खालामदोंमोनथ' बैयाव दं साराय होननाय हबावहाय जर्दानपुरनि फाग्ला होनलाबायो आंनाव थांगासिनो बेना केसआ डिमापुराव मास मोनफ्रामावबो आं बेनो 15,000 हरनानै थांलाय फैलाय हजोंहाय आर डिमापुरनि बर' मानसिखौ आं बहननानै बे आंनि समस्थिनि मानसिलै बेखौ हेल्प खालामबो होनहरबावो सानसेखालि फायखाना लुनो बिदों आरो नोंनो आं 15,000 मासाव हरनांगौ आरो बबेनिफ्राय आं नोंनो बिदि लुनो हरनांगौ ओइ दिननिफ्राय नै माबा बखिलाबायनाय बिदि मानसि थायो आंना बास बिसार गैया जायफोर गोदो आन्दलनाव दङमोन बे आंनि पार्टियाव सोरबा दं सोरबा गैया आंनावबो अननाय दं आंबो गोदो बिराद गोलाव एबसु मावबोबाय बिसोरबो आन्दलन खालामबाय बिसोराबो केस दङ आं हरो सहाय खालामो बुरजा फैसा हरनो हाया आंनाव किन्तु आङो थोजासे नङाबाबो सोरनोबा 10,000 15,000 हरनानै उकिलनो हैनांगौ केस मोनसे जाबा 5,000 नोंसोर गारि थांलाय फैलाय सानसे थाहैनांगौ बेबायदि आं फैसा हरनानै सहाय खालामो दाख्लै बे अफ्रियाव बुंनो लरेन्स सारा थिगैनो दङ बेबा UPPL आव होनलायलायदों आं खालामो जेसे हायो सहाय खालामनो नाजादों मानोना बेनो सासे MLA सप्तायाव खनसे लोगो लायोबा जायाबानो जाबायना इसिबां लोगो मानसिखौ न'आव थांजानो बायोबा मानसिफोरजों लोगो लानो बायोबा मानो नांगौ MLA खौलाय MLA आ मा जेखौ रायजोफ्रा बिनो हाया जेखौ रायजोफ्रा बुंहैनो हाया जेखौ रायजोफ्रा मोनहास'आ बे रायजोनि जानानै बुंग्रायासो MLA नंगौना नङा नोंसोर लागोआव दालां नांगौ नोंसोर बिराद दरखास्त हैबाय डिसिनाव बबेबा अफिसारनाव खबरानो लायाखै MLA होनबासो मोनगोन ना दालाय मोनबाय नङा होमबा बेबायदि पाटगाव हायार सेकेन्डारि जाबाय स्कुल नांगौलै बिल्डिं दालाय बिल्डिं लुगासिनो दं हाथानसै जाहारबारियाव लुगासिनो दङ बिसमुरियाव लुगासिनो दं आं फरायनाय गौराङाव लुगासिनो दं सालाकाथिया गोदान हाबाय बिसोरनोबो गंसे हरदां बेबायदि मेला स्कुलफ्रा जागासिनो दङ जेरावबो हस्टेल जागासिनो दङ स्कुलाव धरती आवा ग्राम उत्कर्ष अभियान होननानै सेन्ट्रेलनिफ्राय ST फोर थानाय जायगायाव हस्टेल हरो दा आंनि समस्थियाव 7टा स्कुलाव हस्टेल जागासिनो दं हौवासाफोर थाग्रा 50 जन हिनजावसाफोर थाग्रा 50 जन बिदि 7टा स्कुलाव जागासिनो दं मेला खामानि आं बुंजोबनानै समय नस्थ' खालाम गोसो गैया जों नै बारग' गावबुरा दानि गावबुराया मोजाङै बुंलांबाय सारा जों लागोआव हेल्प खालामबाय गंसे बिनायाव गंनै दालां मोनबाय